परबतजरानि जाथाया जोबोद गिदिर जाथाय नङामोन। एसे साननैसोनिफ्राय रायजो राजाफ्रा खुद्रिनाय देखायदों। बेवहाय जिखिनि हा एपिडिसिएलनो होनाय जादों, बेयावहाय रायजो राजाफोरनि न' बांखौ नायनानैसो होनाय जादों। आं मिजिंथिदों रायजो राजाफ्राबो लासैनो बुजिगोन। दा बेवहाय रायजो राजाफोरनि खहा जानाय खामानिखौ दानि गभर्नमेन्टआ मावनाय नङा। दिनैसिम सासेबो मानसिनि खहा जानाय, गंसेबो न'खरनि खहा जानाय खामानिखौ जों मावाखै आरो मावनायबो नङा। बेयाव गभर्नमेन्टआ मा मोनगोन मा मोना बेखौ बिथाङाबो नुगोन। प्रमद बर'आ हा फानना जानो थाखाय जोनोम जायाखै रावनिबो, आरो बे हानि थाखाय आंहा जेबो माने बेबायदि सिन्था गैया। आरो दिनैसिम आङो मानसिनि थाखायल' सानो, माहारिनि थाखायल' सानो, हा हु धन सम्पतिनि बाथ्राखौ आं मालाबाबो साना। बांसिनै दिनै सार्कोल अफिसआ हानि बे अफिसावनो बांसिन कारापसन जादों। आङो बारेंबार सोंगासिनो दङ जे बबेयाव जादों मा जादों। गेजेराव अदालगुरिनि सार्कोल अफिसारनि कमप्लेन फैदों, बेखौ बोखारना होनाय जाबाय। दा जेब्लानो रायजो राजाफ्रा जोंखौ मिथिहोगोन, बेवहाय खुनु कमप्रमाइज गैया। सार्कोल अफिसावनो जा, ब्लक अफिसावनो जा, जेरावनो जा, जेब्लानो रायजो राजाफ्रा करापसननि सायाव जोंखौ मिथिहोगोन, जों बेवहाय स्ट्रं एक्सन लागोन। जोबथारनाय सार, फैबाय थानाय बिसायख'थियाव नैबे बियाबाव डक्टर निलेश स्वर्गियारि बिथाङानो देरहानायनि बिनि थाखाय टाइम दङ। जोंनि हाइकमान्ड बा जोंनि टिमा डिसिसन लागोन। बिजाथिनि थाखाय दानो साननो जाथ'वाखै। रायजो राजाफ्रा बयबो लोब लोब फैदों। UPPLनि खामानि मावनायखौ एसे लेटलिबाबो मिथिबाय रायजो राजाफ्रा, आरो दायो बयबो लुबैदों जे UPPLआनो गोख्रों बिबान लानांगौ। बेनि थाखाय जोंनि एसेसमेन्ट सोलिगासिनो दङ। मोनसेल' नङा, 40टा समस्तियाव सोलिगासिनो दङ। बेयाव जोंनि बेनिफिसारि मिट जादों, आरो गासै 40 समस्तियाव बेनिफिसारि मिट जागासिनो दङ। आरो बे बेनिफिसारि मिटनि गुबै थांखियानो जाहैबाय जे केन्द्र सरकारनि जि मोजां मोजां आसनिफोर, आरो राज्य सरकारनि जि स्किम्सफोर, आरो लोगोसे BTR सरकारनि माखासे गोबां मोजां मोजां स्किम्सफोर, बेखौ जोङो रायजो राजानो हरबाय। नाथाय बेखौ रायजो राजाफ्रा बोरैहाय इमप्लिमेन्ट खालामगोन, बे खोथाखौ जोंनि गाहाय लेभेलनि अफिसारफ्रानो जा बा सोरबायानो जा मोजाङै बुंफोरनो होनो हायाखैबा हयथ' गोनो गोथो जागोन। दा नंखायनो रायजो राजाफोरनो जोङो मोनफ्रोमबो जोंनि आसनिखौ एबा स्किम्सखौ रायजो राजाफोरनो बे बेनिफिसारि मिटनि गेजेरजों गेबेङै बुंफोरनानै होदों, जाहाथे मोजाङै इमप्लिमेन्ट जायो। मानोना उदांस्रिनि उनाव बोसोर बोसोर बेबायदि माखासे आसनिफोर फैयो, आरो बै आसनिफ्रा मोजाङै इमप्लिमेन्ट जायैनि थाखाय जोंनि रायजो राजाफोरनि जे रांखान्थि एबा गुबुन गुबुन बिथिङाव जौगानांगौ, बेयो जानांगौ बायदि जाया। दा नंखायनो दिनै जोङो सरकाराव मोनसे थांखि लादों जे आसनिखौ होनायजों लोगोसे रायजो राजाफोरखौ थांनानै जोङो खावलायनांगोन, जाहाथे बे आसनिफोरखौ 100% मोजाङै बिथांमोना मोगथाङाव महर होयो। परबतजरानि जाथाया जोबोद गिदिर जाथाय नङामोन। एसे साननैसोनिफ्राय रायजो राजाफ्रा खुद्रिनाय देखायदों। बेवहाय जिखिनि हा एपिडिसिएलनो होनाय जादों, बेयावहाय रायजो राजाफोरनि न' बांखौ नायनानैसो होनाय जादों। आरो बे मेपखौ खेबसे नङा, खेबनै नङा, खेबथाम रायजो राजा बुंनाय बायदिनो खेब्रैसिम सोलायनाय जाबाय, आरो रायजो राजाफोरनि हाफोरखौ दानखानानैसो बानायनाय जादों। दा बे हिसाबै बहाबा नङा बहाबा गोरोन्थि बुजिलायनाय जादों। आं सानो बिथांमोना दिनै नङा गाबोन बुजिगोन। आरो बे जों जोनोम जानायनि उनाव बेबायदि एसेबां गिदिर मोनसे इन्डास्ट्रि जोंनि ओनसोलाव फैनायखौ नुवाखैमोन, जेरावनोखि हाजार हाजार मानसिफ्रा साखरि मावनानै मोनजागोन। दिनै बर' फिसाफ्रानो होन, गुबुनानो होन, गुजरात हारियानाफ्राव थांनानै मालायनि खैसारियाव गोग्लैनो गोनां जायो साख्रि नागिरनानै, जेराव जोंनि जायगायावनो 8,000 10,000 साख्रि ओंखारगोन। दा बेबायदि मोनसे इन्डास्ट्रिखौ जोङो वेलकाम खालामनांगौ। आं मिजिंथिदों रायजो राजाफ्राबो लासैनो बुजिगोन। दा बेवहाय रायजो राजाफोरनि खहा जानाय खामानिखौ दानि गभर्नमेन्टआ मावनाय नङा। दिनैसिम सासेबो मानसिनि खहा जानाय, गंसेबो न'खरनि खहा जानाय खामानिखौ जों मावाखै आरो मावनायबो नङा। इयुनावबो जोङो रायजो राजाफोरनि लाब जानाय खामानिखौसो मावगोन। दा परबतजरा ओनसोलाव नोंथांमोना नुदों जे थांनाय 70 बोसोर गाहाम, 60 बोसोर गाहाम मानसिफ्रा हा फुवासेबो मोनै, खथासेबो मोनै मानसि दङमोन। दाख्लै बावैसो जोङो 1200 फेमिलिनो हा रानबाय, आरो 1500 फेमिलिनि हाखौ जोङो रेडि खालामगासिनो दङ। स' दिनै परबतजरा ओनसोलनि थाखाय गोबां आसनिफोर जोंनि आखायाव दङ। बेवहाय रेल कच फेक्टरिबो जागोन, बेबायदि गोबां आसनि जागोन। दा बेफोरबायदि मोनसे ओनसोल जेराव मोनसे आइसलेटेड जानानै दङमोन, बेवहाय एयारपर्ट फैबाय। दा मोजां मोजां आसनि फैनाय लोगो लोगोनो परबतजरा जोबोद समायना रमायना ओनसोल, गुरुदेब कालिचरन ब्रह्मनि जोनोम जायगा। दा गुरुदेबनि सायावबो जों माखासे खामानि मावनो आखायाव लादों। दा बेफोरखौ लानानै सोरनियावबा बहाबा गोनो गोथो साननाय फैदों, आरो सोरबा सोरबाया एसे थुनज्लायदों। बिथांमोना माबा मोनसे हयथ' सिङाव उद्देश्य थानो हानाय, आङो मुं बुंनो सानाखै। दा नंखायनो बेबायदि थुनज्लायनानै
जेबो लाब गैया खारन जों रायजो राजानि मोजां जानायखौसो मावगोन खहा जानाय खामानि जों जेबो मावा। गुरुदेब कालिचरण ब्रह्मआ मा मावदोंमोन बियो बिथाङासो मिथिगौ खिन्थु आं मिथिनायाव गुरुदेब कालिचरण ब्रह्मआ जोंनि माहारिखौ सोदांनानै जोंनि माहारिनि गेना गोरोन्थिफोरखौ सोदांनानै मोनसे गोथों लामाजों डिसिप्लिननि गेजेरजों आवगायलांनो थाखाय बर' माहारिनि गेजेराव आध्यात्मिक सरसाखौ लाबोनो थाखाय बर' माहारिखौ राजखान्थि आरो समाजारि फारसे सांग्रां खालामनो थाखाय बै समाव साइमन कमिसनखौ लोगो हमनानै बिथांमोना जोंनि माखासे मोनथायफोरनि सायाव मेम'रेन्डाम होनायनिफ्राय लानानै गोबां खामानि मावदों। दा बेनिखायनो बिथाङा जोंनि गुरुदेब। गुरुदेबखौ जुदि सोरबा दंफां फाननायनि बाथ्रा बुंदोंबा बेनिख्रुइथ' दुखुनांथाव जेबो गैया। बै समाव हयथ' बै पर्बतजरा ओनसोलाव मानसिफ्रा दंफां फानोमोन बा बेबायदि माखासे खामानि मावोमोन। दा बेवहाय न'खरनि खामानिखौ मदद होनाय बा माबा मोनसे बिथाङा थानोबो हानाय। नाथाय दिनै जोंनि थाखाय बिथाङा गुरुदेब। सारा बर' हारिनि थाखाय गुरुदेब। बिथांनि जोनोम सानखौ आसामावनो फालियो, बड'लेण्डआव फालियो, बिथांनि मुङाव एवार्ड होयो। दिनै बिथांनि थाखाय जोङो इउनिभारसिटि गायसननायनि बाथ्रा सानदों। दा बेबायदि समाव राजखान्थि खालामनांगौनि थाखाय 10ता बाथ्रा बुंनांगौनि बाथ्रा गैया। गुरुदेबखौ जों बयबो मान होनांगोन आरो गुरुदेबनि थाखाय जों बयबो खामानि मावगासिनो दं। दुखुनांथावा जे जाय मानसिफ्रा हारिनि फारसे साननाया जोबोद सिरियास नङा, साज्रांज्रां सानो एबा बिखा बिख्लोजों हारिखौ सिबिनो साना बा हारिनि बागै बिथांमोना साना, बे मानसिफ्रा जायखिजाया समावनो जायखिजाया दैदेनगिरिखौनो रायनो हायो बा जायखिजाया बाथ्राखौनो बुंनो हायो। बिनि उनाव जे हारियाव मा खहा जायो बा साब्रैसो उन्दै बैसोनि मानसिफ्रा जे बे बाथ्राफोरखौ सोलोंनानै हारिनि गोलाव समनि जांख्रिखांनाय, हारिनि गोलाव समनि सेक्रिफाइस, हारिनि गोलाव समनि भिक्टिम बेफोरखौ जे जोबोद मोनसे साज्रां नोजोरजों नायग्रा जायो, बे बाथ्राफोरखौ दिनै जोङो नुनो मोनो। दा नंखायनो दायित्वशील मानसिफ्रा, बिबान गोनां मानसिफ्रा बारा साज्रांज्रां बाथ्राफोरखौ बुङाबा मोजां, आं बेखौ खावलायो। बे जाथायनि थाखाय ब्रह्म बर'आ मालायनि थगायनानै फानबाय, फाननानै जाबाय होननानै बिथाङा आयेननि बाथ्रा मिथिया जानो हानाय। बे फाननाय बायनायनिथ' खोथा गैया। गभर्नमेन्टनि पलिसिनि गेजेरजों एलटमेन्ट होदों, बिनि लेखाखौ बिथाङाबो नुदों आरो नुवाखैबा अफिसाव लांनानै नायफै। बेयाव गभर्नमेन्टआ मा मोनगोन मा मोना बेखौ बिथाङाबो नुगोन। प्रमद बर'आ हा फानना जानो थाखाय जोनोम जायाखै रावनिबो, आरो बे हानि थाखाय आंहा जेबो माने बेबायदि सिन्था गैया। आरो दिनैसिम आङो मानसिनि थाखायल' सानो, माहारिनि थाखायल' सानो, हा हु धन सम्पतिनि बाथ्राखौ आं मालाबाबो साना। आं नुनो मोनदों। दा बेखौ बिथांमोना बुंदों जे बा बिथाङा बुंनायखौनो नुदों आङो, गुबुनथ' आं सोङाखै जे बे पर्बतजरानि जेंनाखौ लानानै सावरायदों होननानै। दा नंखायनो आंबो बेखिनिखौनो बुजिदों। बेनिख्रुइ आरो बांद्राय मा जादों बेखौ आं बुजिया, गोदै सा लोंदों ना गोखा सा लोंदों बेखौ बिथांमोनासो मिथिगोन आरो।